खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन गागि मेथाइ रोजाबगिरि अर्जुन नार्जारिया रुंसारि जाबाय क'क्राझारनि तुलसिबिलनि थागिबि अर्जुन नार्जारि बिथाङा 60 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो देहायारि जेंनाजों जुजिनानै दंमोन बिथाङा दा गावनि न'आवनो जोबथा हां लाबाय बिथाङा गोबां मुंदांखा मेथाइफोर जेरै आलायारन फानफेवालि दाउ नों मानो गाबो आं खोनायो खोमसि हर सोरदि हरदों बे लाइजामखौ गलाब मदिरा बेबायदि गोबां मुंदांखा मेथाइफोरखौ रोजाबदोंमोन अर्जुन नार्जारिया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म कालचारेल एवार्डजोंबो बिथांखौ मान बावनाय जादोंमोन नाथाय बिथाङा मैयानि सानाव जोबथा हां लाबाय गागि मेथाइ रोजाबगिरि अर्जुन नार्जारिनि रुंसारि जानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों हारिमु आफादनिफ्रायबो आरो बिथांनि जोबथा सानाव मैयानि सानाव हारिमु आफादजों लोगोसे गुबुन आफादनिफ्राय थांनानैबो बिथांखौ बिबारजों मान बावहैदों आरो अरायनि थाखाय जोबथा बिदाय होदों बिसायख'थिनि भट होनाया गोजोनै जोबनानै थांदोंमोन नाथाय भट थुखांनायनि उनाव दुंहाव थासारि क'क्राझार जिल्लायाव एबसु अफिसखौ बुफाय बुसि खालामनाय अर सावनानै होनाय जाथायजों लोगोसे अन्थाइ खुबैनाय आरो बाथुल गावनानै गाग्लोबनाय बेबायदि मोनसे दुंहाव थासारि जाथायखौ खौरां लाहैदों लरेन्स इस्लारि बिथाङा आरो खौरां लाहैनानै बिथाङा फोरमायथिदों दि गिबियाव क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिनि न'आव फैनानै गाग्लोबफैदों बेनि उनाव बिपिएफनि माखासे मावथिफोरा कारिगाव दालाइसा एबसु अफिसाव बुफाय बुसि खालामदों चेयार टेबोल बुफाय बुसि खालामदों बेनि उनाव हलथुगाव इउपिपिएलनि केम्पआव बुफाय बुसि खालामदों आरो बेनि उनाव हलथुगाव प्राइमारि इउपिपिएल अफिसखौ अर सावनानै होदों होननानै फोरमायथियो जाथायखौ लानानै सोंखारियो लरेन्स इस्लारि बिथाङा आरो जायफोर सुबुंफोरा बेफोरबायदि खालामदों बिथांमोनखौबो सिनायखायो फोरमान थालांदों मबाइलबो थालांदों होननानै फोरमायथियो बेनिखायनो जाथायखौ लानानै एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो दायनिगिरिनि हेंथा जाहाथे गोख्रों राहा लायो आरो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्राबो जाहाथे गावसोरनि मानसिफोरखौ सामलायो बेनि थाखाय खावलायो लरेन्स इस्लारि बिथाङा जाथायखौ लानानै क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारियाबो फोरमायथियो दि गिबियाव मोनानि 8:30 रिंगासो समाव बिपिएफनि सा 40-50सो मानसिया फैनानै आंनि न'आव रायज्लायफैदोंमोन आरो एबसुनि सायाव अजद होफैदोंमोन गामिनि मानसिफ्राबो ओंखारबोदों जेराव बुजायनानै बिपिएफनिखौ थिनहरफिननाय जादों आरो अजद होफैनायखौ लानानै दान्थे बिदान्थे जानायाव उनाव रायजो राजाफ्रा नाख्रां नासि खालामनानै थिनहरफिनदों होननानैबो फोरमायथियो बेनि उनाव खावसे घन्टानि उनाव फिन गं 40-50 गारिजों फैनानै जाय जेरै हागौ एरै अन्थाइ खुबैदों बाथुल गावदों होननानै फोरमायथियो बेयावबो गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै होसोनानै गारि बुख्रेबलायनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बिपिएफनि गागि दैदेनगिरिफ्राबो बेयाव दंमोन बिथांमोनहा मोजाङैनो रायज्लायदोंमोन नाथाय गोदानै बिपिएफआव हाबनायफोरनि राव रायज्लायनायखौ रायजो राजाया गनायनो हायाखै आरो रायजो राजाया दुखु मोनदों आरो रागा जोंनानै गारि बुख्रुबलायनाय जादों होननानै फोरमायथिदों बेबायदि गामियाव दावराव दावसि जाखांनायनि उनाव फिन कारिगाव दालाइसा एबसु अफिसाव बुफाय बुसि खालामहैदों हलथुगाव इउपिपिएलनि केम्पआव बुफाय बुसि आरो बेनि उनाव हलथुगाव प्राइमारि इउपिपिएल अफिसखौबो सावनानै होदों होननानै फोरमायथियो बिथाङा एमबाथानि मुं लानानैनो बेबायदि हिंसायारि जाथायखौ खालामदों होननानैबो फोरमायथियो क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिया मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मैयानि सानाव फोसावनानै होबाय आसामावनो गासै 65.62 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों गासै 4,29,249 फरायसाफ्रा आनजादखौ होदोंमोन बेनि मादाव 1,86,468 हौवा फरायसाफोर आरो 2,42,781 हिन्जावसा फरायसाफोरमोन बेनि मादाव 2,81,701 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों जायनि जौखोन्दोआ 65.62 जौखोन्दो बेनि मादाव फार्स्ट डिभिजनखौ 85,189आ उथ्रिसार जानो हादों सेकेन्ड डिभिजनाव 1,50,167 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो थार्ड डिभिजनाव 46,345 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों डिमा हासाव जिल्ला शिबसागर जिल्ला आरो डिब्रुगड़ जिल्ला बेफोर जिल्लायाव उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ बयनिख्रुइ बांसिन डिमा हासावनिया 88.23 जौखोन्दो शिबसागरनिया 84.08 जौखोन्दो आरो डिब्रुगड़निया 78.46 जौखोन्दो ओजोंहाय काछार जिल्लायावनो आसामनि मादाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन रिजाल्ट खालामदों 49.13 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों टप 4आव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुङा जाहैबाय फारियै ज्योतिर्मय दास बिथाङा बजालि जिल्लानि शंकरदेव शिशु निकेतन पाटाचारकुचिनि फरायसा
नैथियाव दङ आकांक्षा भुइया बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि अम्बिकागिरि राय चौधुरी जातीय विद्यालयनि फरायसा थामथियाव जाहैबाय जियापारा इस्लाम बिथाङा डिब्रुगड़ जिल्लानि लिटिल फ्लावार्स एस स्कुलनि फरायसा ब्रैथियाव दङ सुरजित आक्तार बिथाङा नलबारि जिल्लानि लिटिल फ्लावार्स स्कुलनि फरायसा बिटिसिनि सिङाव थानाय जिल्लाफोरनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ फोरमायथिनो आखायाव लाबाय बाक्सा जिल्लानिया 77.24 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों चिरां जिल्लानिफ्राय 65.06 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय 65.49 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों ओजोंहाय उदालगुरि जिल्लायाव 72.23 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों सनितपुराव 56.02 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो बिश्वनाथाव 61.16 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों फरायसाफ्रा बेनि मादाव बर' आयदायाव 100 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हानाय माखासे फरायसाफोरनि मुंखौ मख'नो आखायाव लाबाय मुंफोरा फारियै बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेधाघाटनि फरायसा दैथुन बसुमतारी बिथाङा बर' आयदायाव 100आव 100 मोननो हादों बिथांजों लोगोसे बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिनो सुइट नार्जारी बिथाङाबो बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार मोननो हादों ओजोंहाय गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि फरायसुलि ममिता नार्जारी बिथाङा 100आव 100 जौखोन्दो मोननो हादों बिथांमोननि अनगायैबो माखासे बर' फरायसाफ्राबो बर' आयदायाव 100आव 100 नाम्बारखौ मोननो हादों भारतनि बिसायख'थि आय'गा फिन फ्रेश इलेक्शननि थाखाय फोसावनायनि उनावनो बिसायख'थिनि थाखाय लाहार फाहार रायजोआव आसामनि करिमगन्ज नर्थ बियाबनि मोनसे पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जाफिनगोन इरेगुलार अदेबानि बेले बेजे जानायनि थाखायनो बेयाव भट होनायखौ केन्सेल खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय दिनैनो बेनि भट होनाया जाफिनगोन करिमगन्ज नर्थ बियाबनि सिङाव थानाय पोलिं स्टेशन 239 बेबिलेन हाई इंलिश स्कुलाव दिनैनि दिनाव भट होनाया जाफिनगोन भट होनायाव बेले बेजे जानायनि थाखायनो सिगांनि भट होनायखौ केन्सेल खालामनाय जादों बेनि उनावनो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फ्रेश इलेक्शन खुंफिननो थाखाय बिथोन होदों आरो बे लेखायैनो दिनैनि सानाव फिन भट होनाया जाफिनगोन बे पोलिं स्टेशनाव बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरनि न'आव सिग्रोमनाय थिग बेबायदिनो एजेपिनि दैदेनगिरि लरेनज्योति गगैनि न'आवबो हरखाबै पुलिसनि सिग्रोमनाय उनाव लरेनज्योति गगैनि मददगिरिफ्रा पुलिसनि गारि आरो पुलिसखौ बेंखननानै लाखिदों जाउनाव गिदिंलांफिननो गोनां जादों मिडियाफोराबो फैनानै पुलिसखौ बेंखनफैदों आरो मानि थाखाय हरखाबै बेबायदि सिग्रोमफैदों बेखौ लानानै गोबां सोंथि खालामदों जायनि जाहोनाव पुलिसा न' एंगारनानै बा सिग्रोमनायखौ एंगारनानै गिदिंलांफिननो गोनां जादों डिब्रुगड़ बरपटार गदापानियाव थानाय लरेनज्योति गगै बिथांनि न'आव सिग्रोमफैदों वारेन्ट गैयालासे हम चार्ज खालामनो फैदों होननानै अजदखौ होयो पुलिसनि सायाव सिआइटि क'क्राझारआ गुबुन गुबुन प्रग्रामाव इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय सिआइटि क'क्राझारआ हांख्रायहरदों गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन सिइ अदेबानि सिभिल इन्जिनियारिं CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कम्युनिकेशन इन्जिनियारिं लोगोसे FPT फुड प्रसेसिंग टेक्नोलॉजी डिप्ल'मा इन CAI कंट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं AMT एनिमेशन एन्ड मल्टीमीडिया टेक्नोलॉजी बेनि अनगायैबो बीटेक बैचलर अफ टेक्नोलॉजीयावबो CE सिविल इन्जिनियारिं CSE ECE FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय लोगोसेनो बैचलर अफ डिजाइन MCD मल्टीमीडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech इन WRH अदेबानि वाटर रिसोर्सेस एन्ड हाइड्रोलिक इन्जिनियारिं CSE FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्नोलॉजी MDes इन MCD अदेबानि मल्टीमीडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइन PhD इन CE CSE ECE FET IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं ME मेकानिकल इन्जिनियारिं फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्री आरो ह्यूमेनिटीज एन्ड सशियल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा होनाय जानो नांगोन नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन बीटेक गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी थानो नांगोन आरो भार्टिकल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी फ्रम CIT क'क्राझार
बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन एएमटि फ्रम सिआइटि क'क्राझार एमटेकनि थाखाय बिइ नङाबा बिटेक इन रिलेभेन्ट डिसिप्लिन एमडेसनि थाखाय 10+2+3 with 1 year प्रोफेशनेल एक्सपिरियेन्स इन नङाब्ला 4 बोसोर बिदेश नङाबा BFA नङाबा ग्रेजुएशन इन रिलेभेन्ट डिसिप्लिन PhD नि थाखाय मास्टार्स डिग्री इन रिलेभेन्ट डिसिप्लिन एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 22 मेआव जोबथा जागोन एन्ट्रेन्स एग्जामा डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन रिजाल्टआ डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 24 जुनाव फोसावगोन PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CIT नि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन